लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे फाउल सिबि ब्लगावहाय बयखौबो बरायहरनाय थाबाय। दानो आङो बे समाव मोनसे ओरैनो जास्ट सुंद' भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो सानदों। स' आङो टाइम मोनैनि थाखाय माने जेबो भिडिअखौनो लाबोनाय जाया। स' डिउटियाव थांबाय थानाय जायो। नोंथांमोना आं ओरैनो बे जों जे जायगायाव दं बेनिनो ओरैनो एसे जास्ट भिउ माने जायगाफोरखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो। अननानै नोंथांमोना नायलांदो। बिराद सान्दुं गोसा लोगोफोर, सान्दुंआनो थिं थिं थां थां दुंखावथारनाय। मोनसे जायगायाव थाबायनांगासिनो माने आं दा डिउटियाव दं आरोना। बाह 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 माने बाह बाह होनबासो मिन्थियो आरो बिसोर बोरमाफ्रा ट्रार ट्रार होननायखौ मिन्थिया। लोगोफोर बेवहाय मोनसे बिफां दं, बे बिफाङा माथाय मिथिया आरो, खिन्थु बेनि फिथाइफ्रा नायलाय सेम माने मा होनो सबाय बिमा बिफांनि फिथाइखौ आरोना। नै आसरितनो जों सानदों माने सबाय बिमासो नामा आरो, सबाय बिमा नङा बेयो। नोंथांमोना सोर मिथिगौ अननानै एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। आङो माने दहाय डिउटियावबो एसे बिदिनो भिडिअ बानायलाबायनानै लादों। स' बेखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअआव सरजाबफानाय जागोन। अननानै नोंथांमोना नायलांदो। स' एसे सापर्ट खालामदो आरो, नायनानै माबायदि मोनदों एसे कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना। बेवहाय नै खान्थाल बिफांबो दङ। ओरै बैबो खान्थाल बिफां, ओरै बैजों हाजोबो दं। हाजोआव थांनांगौमोन, टाइमानो मोनला। ओंखायनो ओरैहाय निम बिफां, नारेंखल बिफां, कम्पानि जाबाय आरोना बे कम्पानि। ओमफ्राय बेनिफ्राय बैयो जों थाग्रा रुम जाहैबाय, जों थाग्रा रुम। बैफ्राव ओरैनो माखासे अफिसबो दङ। वाइफाइ एन्टेना जाहैबाय बे वाइफाइ अफिसनि। नै बेफोरबायदि आरो बिफां लाइफां। स' आं बिदिनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै, नोंथांमोना नायलांदो अननानै। नायदो नोंथांमोना, नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि मोनदों एसे। दैया ज्राव ज्राव गबाय। बेवहायबो नै खान्थाल बिफाङाव दै होगासिनो। बे पाइप गोरलै गोरलैजों दै फैदों आरोना। बे पाइप गोरलै गोरलै गोसोमा, बे गोसोम खालारनि पाइप गोरलै गोरलैया दै फैयो आरो बेयावबो होगासिनो। स' लोगोफोर, आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला। स' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो एसे अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो। स' बयखौबो आंनि बे फाउल सिबि ब्लगावहाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय।
भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय। स' बेबायदिनो आरो फिन लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ। आङो बिदिनो भिडिअ लाबोनो नाजागोन। स' टाइम मोनाखै बेरायनो। स' बेरायोब्ला अनेक बिदिनो मोजां मोजां जायगा नुनो हागौमोन, नोंथांमोननो दिन्थिनो हागौमोन। आं दा माने बे जास्ट ओरैनो जों थानाय जायगायावनो बिदिनो सुंद' बिदिनो भिडिअ लाबोबाय थानाय जादों, मोननै मोनथामसो जाबाय। स' आं बेखिनिखौनो भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। स' माबायदि मोनखो एसे अननानै खोन्थाहरदो आरोना। स' थेंक इउ बयनिसिमबो। स' लोगो मोनगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअ।